हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बे भिडिअआनो जाहैबाय इउट्युबाव गावनि प्रफाइल फट' बोरै दोनो बा बोरै चेन्ज खालामो नेयाव थुनानै होदो थुनाय लोगो लोगो नोङो थुना हो अब्लाना बिनिथिं थुना होदो थुनानै दट मोनथाम थुनानै हो ओमफ्राय स्टाइल एसकेआव थुनानै होदो अब्लाना नैयाव दंखायो नै मेनेज योर चेनेल आइकन दंखायो बेखौ थुनानै हो होगोना ओमफ्राय गुगोल एकाउन्ट सेटिं बेयाव थुनानै हो select a photo from your खालामदो नोंथाङा ओमफ्राय थुनानै होदो नैयाव सेभ एज प्रफाइल फट'आव बेबायदि नुजागोन अब्लानो थाबाय आरो नैयाव बेखिनियानो भिडिअ लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बेल आइकनखौ थुनानै होखा गोजोन्थों थेंक्स फर वाचिं